गाइस बरायबाय नोंथांमोनखौ आंनि बे देसि बयस इउटुब चेनेलाव नै दिनै जोङो फुङावनो दा जोङो कबि आलु आरो दाउदैबो होगोन। दाउदैखौ दा देखायथ'आ। दा जोङो कबि आलु मटर बायदिसिनाखौ हाखानानै लानोसै। आलु सामब्राम जेबो होआ जोङो ओरैनो सिम्पोल टाइप एवनानै जासिगोन। नै दा कबिखौ जोङो हाखांबाय अलरेडि हाखांबाय। दा इखौ सुनानै लाखाबाय। सुनायखौ भिडिअखौ बानायासै। दा नै गेसखौ फोजोंबाय, सारायखौबो होबाय। नै जोंहाना माबानि गेसनि माबायानो बायबाय, मा होनो बेखौ मिथिला। सारायखौ दुंनो होबाय जोङो दा। दुंबाय साराया। दुंखांनायनि उनाव नै दा जोङो अमा मेजेम दंमोन, थाव गैयामोन, ओमफ्राय अमा मेजेमजोंनो संनोसै। आरो बांसिन गोथाव जाबावसिगोन आरो आयौ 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 जानो लुगैलायसिगोन आङो दा। बेबायदि नुबा खुदैयानो थाबथाया। बर' हारिनि बायु बायु बर' हारिनि जानाय लोंनायनि आलादा रोखोमनि जाखायो। नाय दा दुंबाय नालाय जोङो कबिखौ हरबाय। बयबो मिथिखागौ थाव दुंबाथाय फाजाखौ मैगंखौ सारायाव हरनांगौ। बानलु सामब्रामखौ हरनांगौ। बानलु होना दे जोंनियाव, आलौसो होनो आलौ। दा जोंनियाव जेबो हरासै बेबायदि आलौ सामब्राम। ओमफ्राय दा जोङो कबिखौनो डाइरेक्ट हरखाबाय। अमा मेजेमजों टेस्टि जालायसिगोन इयो दा। नै नायलांबाय थादो नोंथांमोना। एवना जाफेराखैबा एवना जाबानो जाबाय। कबिखौलाय सोर एवना जाया, बयबो जायो। थेवबो जाया दै, खायसेफोरा मुगैयोना, एम्फौ एनला थायोना। ओंखायनो थेवबाबो जों जाबाय आरो एवनानै। दै गुदुंजों रुनानै गारबा साबसिन जागौमोन। दा जोङो बेफोरबायदि बानायलायासै, ओरैनो जानोसै। नै दा नायलांबाय थादो। दा इयाव जोङो रं संख्रि हरबाय। गान्दानि सालाय नालाय संख्रिखौबो मनसे हरखाबाय। नै दा जोङो एरनानै होलायबाय। दिंसिखो दा जोङो जेनेबा एडिटखौबो बारा बानायनो रोंखाया नालाय, मिउजिकफोरखौबो बानायनानै होनो रोङाखै। ओंखायनो मिउजिकखौ होनो रोंदोंब्लाबो माने मालायनि मिउजिकफोरखौ होबा माथो माबा माबि जायो होनलायलाङो। ओंखायनो होथ'वासै। नै दा टिंट' देलायबाय जोङो। नै फाइनालि देखांसिगोन। फाइनालि आब' गेमस्रिनिखौ लाबाय आरो आब' गेमस्रिया बया मोननांला, गाज्रि मोननांला। नै दा जोङो देखांबाय। ओमफ्राय ना दाउदैखौ लायखोमोन नालाय आङो 20 रुपिस 20 रां बाजै आंनो हरबाय। लानानै इखौ आङो दखानाव थांनो नागिरदों। ओइनो जोंहानि आइया मा खालामबाय थादोंथाय, बिबार नायदों इयो। खारनोसै, एर'प्लेन बिरनाय बायदि खारनोसै आं। एर'प्लेन बिरनाय बायदि खारद'। दा दखानाव मोनफैबाय। नै मादैया स्राब लानानै थांबाय खोमा दै। दखानि टिकि बादि ओइ माबा दिमा होनोमोन ना, दिमा ओइ हरनोसै गथ' टेकना दखानिया ओइ मालाय हाजावबाय दं। फिसालायासो हरदोंबा दानिनिफ्रायनो रोंसिगोन गथ'आ। दाउदै लायनायनि खबावनो नै आङो हनै गोबोरखियावसो गालाबाय दिनै जुमाय मोनलोङाबा हले आं खारग'ला। लेथ्रा बेथार नाय लोगोफोर नाय। भ्लगार मानसिया मा जायो मिथिगोना, नै गोबोरखि मानि गालालाय लाङो नुद'। दा आं इखौ सुनांसिगोन ना साफासे। नै दा सुनोबो मटराबोथ' गेसावखा जोंहानिया, थाबबो जाया। सब जिरादानो गाज्रि जोंहानिया। दा मटराबो थाबबो दै गनो नागिरा। नै दा गसिगोन र' एसे गबाय। नै दा आङो आथिंखौ सुखांनानै टिंटिं थांबाय। दा मोनहैनोसै इसिङाव हाबबाय। नै फाइनालि आं मोनफैलायबाय न'आव। दा आं इखौ दाउदैखौ दोनथ'नोसै। दोनथ'नानै दा दसे उनाव होसिगोन आरोना। ओमफ्राय दा आंखौ दानि आलौ देना दोननायखौ होनो होदोंमोन। ओमफ्राय इखौनो होनो नागिरदोंमोन आरो आङो सामुस नागिरदोंमोन। ओमफ्राय नै जोंहानि बाबुआ किउट ना, जोंहानि बाबुआ कमेन्टआव हरदे किउटबाथाय। नै दा सामुसखौ लायबाय आङो। ओमफ्राय दा लायनानै दा नै एरखांबाय। नै दा आङो लायनानै दा एरखांनानै दसे खेमसे एरनानै होबाय आरोना। ओमफ्राय एरखांनानै दा इयाव आङो दानि आलौ
टं देना दोननायखौ आङो होसिगोन आरो इयाव ओमफ्राय नोंसोरो बायदिसिना सामब्राम गुफुर बिदिनो जिरा होनो गोसोबा होजायो ओमफ्राय जोंहा जाला बेखिनिखौनो होनोसै आरोना आलौखिनिखौल' ओमफ्राय नै दा होबाय आङो होबाय नै दा जोङो होबाय दं थिं होबाय दं मिउजिक गैया नालाय होलायबायलै एरलालाय उरालाय एरलायबायलै सल'आबो आंना मोनसेयानोल' बिनि बादै बेलेग खननो रोङा आरोना आङो ओरैनो जानला मोनला जास्ट ओरैनो फानि सं बेफोरो ओरैनो नै दा आङो बोखारलायबाय आरो एरलायनोसै एरलायबाय जोंना एरै एरनानै दा बियो मोननायनि लामायाव मोनफैबाय आरो मोननायनि लामायाव मोनफैबाय मोनबायानो बेयाव जास्ट जोङो माबा दाउदै होगोन दाउदैखौथ' होथ'वाखैमोन नालाय बेयाव जोङो दै बायं होनांगौमोन ओमफ्राय दै होआसै फ्राय ओरैनो एवनो होबाय नालाय नै दा जोङो दाउदैखौ होनोसै बेखौ बाजै सासेया होलायबाय दाउदैखौ सासे बयबो एरै गोथाव जासिगोन इयो माथो बयबो एरबालायनो गोथाव जायोनो नै दा नै दाउदैखौबो दैनैल'थार फैसायाबो गैयामोन नालाय एरबाय गिल्टिं मिलायबाय मोनहां जाबाय ओमफ्राय बेनि उनाव दा जोङो नाथुर बाथोन देबावनो नागिरदों जोंहा माइया देनो होनायखाय ओमफ्राय दा जोङो आलौ सामब्रामखौ हाखावनानै लालायबाय बयबो रोंखागौ हाखावनोबो रोंखागौ लेमनोबो रोंखागौ एवनोबो रोंखागौ थेवब्लाबो जोङो भिडिअ देखायनाय जाबाय गेसखौबो लगायनो रोंखागौ दा जलायलायबाय ओमफ्राय नै दा डाइरेक्ट थाव जेबो होला थाव होबाथाय ओरैनो माने गेस्टिकसो बारा जायो ओंखायनो इयाव ओरैनो एवबाय आरो आलौ सामब्राम गोजा ओरैनो एवबाय ओमफ्राय एरनानै दा दसे थानानै जोङो इयाव नाथुरखौ होना होसिगोन थिं आरो जोंनि भाजायाबो मोनबायानो फ्राय मोनबायानो नै दा नाथुरखौ होबाय गोथावथ' जायोना नाथुरा मोदोमसोगारो बियो बबे दैमानिफ्राय लाबोनायथाय जायखिजाया जोङो मामा लानाव आलासि जानो थांनायाव दुमनि बाजाराव लानानै फैदोंमोन आरोना ओमफ्राय नै दा सेखाजों एरनानै होबाय गारबा सारबा नागिरबाय थायासै जोङो बेजोंनो एरनानै होबाय दा एरबाय थानानै बेयो मोनबायानो दे बारा फिसाखा नालाय मोनबाय दा जोङो फारसेथिं दानिनि एवबाय थानाय भाजायाबो मोनबाय नालाय जोङो बारा इसेबां गोथां जानबाय नालाय गोबावैनो एरबाय एसे नै दा मोनबायानो ओमफ्राय जानो हासिगोनानो फाइनालि बेखौ बोखांनायखौ देखायलायला जाबाय बेखिनियावनो मोनबाय आरो इयो दा बे बाथोनखौ देबाय होनायखौबो खोन्थायासै आङो डाइरेक्ट दे जोंना भिडिअआ दा नाथुरजों बाथोनजों